दे थाबैनो दोनहैना फै बिहामजोखौ आबा। ओमफ्राय आबा नोंबो थागोनबा दिनै? आयै दिनै थागोन सानदोंथ' आंबो। दे थानो गोसोबालाय थाबानो जाबाय आरो। नोंनिसो गोसो आबा खैदिन थायो आं बादा होआ। जों आरो थिल्लु जामाइसोआबो हारसिं जाथारोना गथ'आ। बेखौबो आंहा सानबाथाय बोरैबा मोनलायलाङो। औलै आयै बेसेरा अन्थाव बाथावनो हारसिं जाथारो। बिथिंजाय आरो अमाबो आदार होनांगौनो बोरमाबो नायनांगौनो। बोरमा अमाखौबो फाननो होबाय आं बिहामजोखौ। फानानो मालाय अनखांखां मोनोनो। औ आयै बे जिब जुनारफोरखौ जोबोद अनो आंनिबो एसेसो। दे बिदिनो अननांगौ दे। आंहाबो अननो ओंखारि नङा। बेनिखायनोथ' आं फिसियाहाय जेबो फिसिया आंहाबो अनथावथाव मोनो। ओमफ्राय आयै बिबारिखौलाय खैदिनसो थानो होनांगौ? दाबा बिहामजोआ मालाय खैदिनसो थानो गोसो थाथोंसै दे खैदिन थायो बिनि गोसोसै। बोसोरसेनि उनाव थिल्लु जावाइसोखौ हाबा खालामखांनायनि उनाव न'आव मोजाङै थाबाबो जागोन दे। दा आरो थिल्लु जावाइसोआ हारसिंना थांथोंसै दे गावनि गोसो मथै थाथोंसै हरखौबो। आङो बादा होथ'आ दे आबा। नङाबा दुखु मोनगोन ना। आरो ओंखाम जानायाबो बेसेबा खमायथारदोंनो थिल्लु जावाइसोनिया। संना जानो बायो। हा सेंग्रा मानसि नालाय बाखायो। जोंनि हिनजावफोरानो मालाबा बाखांनाय मोनो। दा बियो सेंग्रा गथ'। बिनिखायनो थांथोंसै दे बिहामजोआ। सप्तासे थायोना सप्तानै थायो थाहैथों दे। ओमफ्राय नोंहा थांलाय फैलाय खालामबाय थाबानो जाबाय आरो आबा। दे आयै नों जोबोद मोजांलै नों जोबोद साननो रोंगौ। गुबुन बिखुनजोफोरा खिन्थु बेफोरबायदि एसेबां थानो सान्स होनाय नङामोन दे। आं बेफोरबायदि नङाहाय आबा आं बुजियो। माने थिल्लु जावाइसोआ दा हारसिंना गथ'आ। बिनिखायनो आंहाबो बोरैबा अनखांखां मोनखांलायो। बिमा थाबाबो बेलेगमोन बा बिनानावफोर बिदाफोर थाबाबो बेलेगमोन। हारसिं बोरैबा मोनथारो। औलै आयै हारसिंबाथाय थानोनो सुखुमारा। आंबो आगोल नोंसोर मालाबा अबावबा थांबाथाय बोरैबा मोनसोयोमोन। माथो जाखो बिहामजो ओंखारखायाखैना मायो? जानो देलायसोदों खोना। जाबाय दे थुदो। जाबाय बिहामजो? औ जाबाय आयै। ओइ नों आंनि बेगखौ गारियाव दोनहैबाय ना? औ दोनहैबाय दे। थुदो दानिया थांसै। दे होमबा बिहामजो मोजाङै थांबानो जाबाय। आरो न' सहैबाथाय आंखौ फन खालामबानो जाबाय दै बिहामजो। बावनाङा आरो। नङाबा आङो सानफ्लांबाय थागोन मोनहैदोंना मोनहैयाखैबा होननानै। औ जागोन दे आयै आं हरनो बावबाबो नोङो हरबानो जाबाय। आंनिया रिसार्ज गैयाहाय बिहामजो नै दानि बावसो जोबना थाबाय। रिसार्ज जोबना दङ नोंनि आयै आं सोना होगोन दे नों टेनसन लानाङा। दे जागोन दे। दे होमबालाय आयै थाथ' थांसै। दे थां बिहामजो थां मोजाङै थां दे। आबा मोजाङै सालाय दे गारिखौ। जुर सालायनाङा। जागोन दे आयै। बिहामजोआ बेसेबा खुसि दिनै न'आव थांगोनखाय। मोखाङाव नायबानो सिनाय हाखायो। थांसै दे। आंहाबो संनो जासिगोनानो। थांसै र' दसे थानानै आंहाबो संनो थांसै। आयौ नोंसालाय बिहामजोआ अबाव थांनो नागिरदोंहाय? न'आव थांनो नागिरदों। फै जिरायफै। जिरायथ'लाहाय आब'। आंहा नोंसानि बिहामजोखौसो नायनो फैबाय। नुनायालाय नुखादों देनाय थेवब्लाबो नोंसानि बिहामजोजों रायज्लायनो लुबैनानै फैबाय आङो। न'आवसो थांलायबाय होमबा? माथो दाखालि बावैसो थांनाय रखम मोनदोंमोनलै आङो आब'। मास मोनसे जाबाय न'आव थाङैया। बेनिखायनो थांनो होदों आंबो। जों आरो बिफंआबो हारसिंना रावबो गैया बेनिखायनो थांनो होदों आं। बिफंआबो लिंबाय थादोंनो। थांथोहाय बिफंआ हारसिं जायोना। बेनिखायनो थांनो होदों आङो साननैसो थाहैथो। अन्थाव बाथावनो रावबो गैया नालाय बिब'फोरल' सानै। बिदि होननानै नोङो बिहामजोखौ न'आवनो हगारहरबाय थानोसै होमबा? बिदिनो सम थांनो होनोसै न'आवबो। थांनो होआबा आरो बिहामजोआ दुखु मोनगोन ना ओजों आरो बिफंआ हारसिं ओंखामखौबो मोजाङै संना जायानो। हामग्लिजोब्बायनो बिफंआ। बाब्रे माइखा सेंग्रा गिदिर जालायनानै ओंखाम संनो बायो होमबा? गेसावबो संनो बायो। गेसावबाबो बायोहाय सेंग्रा गथ'फोरा। गेसाव संबाबो गरम मोनोना। माथो बुंबावनो आरो आंजों हले बेफोरबायदिया सोलिनाय नङाहाय आब'। माथो जायोखाय थांथो दे। लुबैयोना बिसोरबो न'आव थांनो होनांगौ गेजेर गेजेर। आं होआहाय आं बोसोरसेयावसो खेबनै बा खेबसे थांनो होगोन। बेफोरबायदि मास मोनसेयावनो खेबनै खेबथाम थांनो होआ आं।
आरोथ' नोंसानि बिहामजोआ सप्तासे गाहाम थाना फैयोना आं एसेबां सप्तासे गाहाम थानो होआहाय मा अ दे होमबा आब' थांसै आङो अ दे अब्लालाय मा बुंबावनो मानसिफोरखौबो मानो मेगन सायो आंनिसो गोसो आंनिसो बिहामजो आं थांनो होयो होआ बिहालाय मानो मेगन सानांगौ देनाय बिफंआ हारसिंखाय आंहाबो थांनो होयो आरो नोंसोरनि बायदि नङाहाय आङो गासिबो गथ'खौनो अनखांखां मोनो बिमा गैया बिफा गैया अन्थाव बाथावनो आं दा मा खालामनो गब्दाया आंनि लाइफखौ धंस' खालामबाय मानो बेफोरबायदि जानांगौ बेयो सोरबाफोर जुदि आंखौ मोनथिनांगौबा आंखौ बयबो मुगैगोन आंखौ रावबो लानाय नङा आरो आइयाथ' आंखौ बेसेबा बुखागोन आंखौ न'आव थानोनो होनाय नङा खोमा दा मा जागोन आंखौ बेफोरबायदि देहानि सोमोन्दो लाखांनायनि उनावबो गब्दाया आंखौ गारदों बोरै बेफोरबायदि जानो हागौ बेयो एथ'ग्राब गाज्रि गुबुन सिख्ला हाबा खालामसिगोन मालाय आं गब्दानि अनगा थांना थानो हानाय नङा आं थैगोन आं बेखौ धोनि नुनानै बेनि धोन सम्पतिखौ नुनानै मोजां मोनाखै आङो मानसिखौसो मोजां मोनो आं बेखौ थार गोसोजों मोजां मोनोमोन आं बेखौ नाथाय बियो आंखौ मानो बेफोरबायदि सानदों गावगायासो आंखौ साइस गैया थाइजौ मोखां होननानै बासिबाय थायो दा नायनाय सिख्लाया साइस गायो दा आंखौ नांला आब' नोङो गाबदों गिलास नोङो आब' नोङो मानो गाबदों मा जादों हा जेबो जायाखै आं बाबु जेबो जायाखै नों बेखौनो दाहायमोननि सिगाङाव खिन्थाना होनाङा मिथिगौ ना जेबो जायाखैबा नों मानो गाबदों माबालै खर'आव दानि सौथुदोंमोनलै बे लामायाव बेखौनो जोबोद सानाय मोनदों आं माने मोदै ओंखारलायलांबाय आंनिया बेखौनो गाबनांगौ आरो आब' आयु गथ' गोरलै रखम माने सादों नालाय गोसाथार नांदों खर'आव बेनिखायनो गाबफ्लांबाय आङो नों बेखौनो आइमोननि सिगाङाव खिन्थाना होनाङा दे दानो आइमोनहा मायबासो सानगोन खिन्थागोन आं खिन्थानाङा होनदोंना आङो गथ' गोरलै रखम मा गथ' गोरलै बिलाइ जोंनिया गिदिरफोरनिया साया नामा एथ'ग्राब गोसा नांबाय नालाय बेनिखायनो गाबबाय आरोहाय दे खिन्थाया दे फै न'आव बबाव थांनायमोन नोङो आब' सकआव थांदोंमोन आङो माबा लायनो होननानै मोनासै आंनो मानो मेथाइ लाबोआसै आब' नोङो सकआव थांदोंमोनबा मेथाइ लाबोनांगौमोन ना मेथाइ लाबोनो बबेनिफ्राय मेथाइ लाबोनो फैसायानो गैयाबा थाइसेबो दाखालि फैसा मोननाया माइ गायनानै फैसा मोननायाबो खरसा जानायावनो थांजोब्बायना औलै थौ नोंसोरनो मा होननानै खिन्थानो आं मोजां नङालै बाबु आं मोजां नङा आं सासे गाज्रि मानसिसो मिथिगौ ना आं सासे गाज्रि मानसिसो आं पापिसो जेबो साना हौवानो आं बेफोर पापखौ मावनो नाङामोन दा आं नै गारजाबायसो आंनि जिउआ धंस जाबाय आं बांद्रायबा थैगोनलै आं थांना थानो हानाय नङा आंखौ गब्दाया माने बेफोरबायदि खालामनांगौ आइलै आफालै आं मोजां नङा नोंसोर आंखौ मोजां सानबाय थायोना आं बेसेबा गाज्रि नाथाय आं गुबुनफोरनि बायदि नङालै आं जायजोंनो बेजोंनो थांग्रा बेरायथिंग्रा गोसोथोग्रा बेफोरबायदि नङा आङो सासेल' मोजां मोनोमोन आङो गब्दाखौल' फोथायोमोन आं बेखौ फोथायनायनि थाखायथ' आं बेजों बेफोरबायदि जादोंमोन जेबो साना हौवानो आइलै आफालै नोंसोर मोनथिबा आंखौ मा खालामगोन मोनथिला दे आरो आङो नाथाय नोंसोर आंखौ बेसेबां मोजां होननानै फोथायोमोन गुबुनफोरनि बायदि नङा होनना सानोमोन नाथाय आंबो गाज्रिसो पापिसो आंबो सासे गोबाव समनि उनाव दिनैसो न'खौ नुबाय दे मास मोनसे जाबायमोन न'आव फैया टिल्लु नै सफैबाय जोंफोरो टिल्लु आब' गुमै नोंसोर सफैबाय आं अमासो आदार होदोंमोन अमाया सानफ्रोमबो आदार होयोना होआ हो मालाबा होनाय जायालै आब' होआखै मानो गावगायाबो ओरैबायदि हामखादों आयौ गावगायानो बायो ओंखाम जानो आरो अमानो आदार होनो नोङो सानफ्रोमबो दाबो जेबो नंला दे आब' नों फैबायना दा मोदोम मोनखासिगोन आंबो आरो तुन्त्रायाबो नानियाबो
इसिबा एसेबां बादुला जालांबाय नुदोंना? माथो बुंबावनो आरो आब' नोंसोरनि सायावनो ओरैनो मोनजाबाय थायोमोन नालाय आजादिनो बेनिखायनो बाग्रा जालांबायलै। बैनाय फैगौ बोसोराव नोंखौबो हाबा खालामना होनांसिगोनलै नङाबा जानाय नंला। इस बाप्रे दे जागोन दे। थौ न' सिङाव मा बेफोरबायदिनो गसंबाय थानोसै नामा बाहेरावनो सान्दुङाव? थांनि र' नोंनि थाखाय सिंग्रा लाबोदोंमोन आङो आरो मम'। नोङो मम' आरो सिंग्रा जाना मोजां मोनसैना बेनिखायनो लाबोदोंमोन आङो। लाबो जानि। माबा सिंग्राखौ साहाजों जागोन आं ओमफ्राय मम'खौ दानो जागोन। ओंखाम उखैना दंखायो मानसिया ओंखामखौनो जायाखै आं। नुदों ओंखामखौनो जायाखैनो दासिमबो। बे गरमाव आरो सोर संबाय थानोलै आब' ओरैबायदि गरम ना। ओंखाम जायालासिनो नोङो बेफोरबायदि बाहेरा बुस्थु जाबाय थाबा गेस्ट्रिक जालांगोन गथ'। मुलि जानांसिगोन आरो आब' माथो खालामबावनो। थौ न' सिङाव थौदो मम'आ जाहैनोसै आंहा ओंखाम उखैसोदों। फै गुमै न' सिङाव। देनां नोंसोर थांनाय आंहा थुनथ्राखौ नायहैनि र'। दे। गोबाव समनि उनाव दिनैसो न'आव फैनो मोनबाय आरो थिलुखौ नुनानै आं बोरैबा मोनलायदों। मानसियानो हामग्लिजोब्बाय। माथो खालामबावनो आरो फैनो लुबैबाबो फैबाय थानो हायाना। गाबो आइ बिखुनजोआ मोजांखायसो फैनो होदों। गुबुनफोर बायदिबाथ' फैनोनो होनाय नङामोन। फैगौ बोसोराव थिलुखौ हाबा खालामना होनांसिगोन नङाबा जानाय नंमारला। बेफोरबायदिसो लोगालासिनो थाबा मानसिया हामग्लिजोबगोन बेमार जालांगोन थै गैयै जालांजोबगोन।